दिनैनि बे केन्डेल लाइट सावनाय हाबाफारि बेयो जोंहा गाबोन 29 नभेम्बर बेयाव जोंहा रन्जन दैमारि सारनि हियारिं जानो गोनां। बेनि थाखाय जोङो बे हियारिंआव जाहाथे जोंनि रन्जन दैमारि सारा मोजाङै मोजां रिजाल्ट मोनगोन बेखौ जों आसा खालामनानै दिनै जोंनि बे बाथासिपुर हालामाव जों बे केन्डेल सावनाय हाबाफारिखौ लादों आरो बे केन्डेल सावनाय हाबाफारिया जोंनि बे बाथासिपुरावल' नङा, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट मोनफ्रोमबो जायगायाव जों बे केन्डेल सावनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों आरो लानाय जादों। नोंथांमोनहा मा लुबैदों? जों आसा खालामदों दिनैनि बे केन्डेल सावनाय हाबाफारिजों इसोरनियाव साखि लानानै जों गाबोननि रिजाल्टआ मोजां जागोन। जों बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा आसा खालामदों। नोंथांमोना बेवहाय सोर सोर बाहागो लादों? जों बेयाव बाथासिपुर एरिया हिसाबै जोंहा Ex-NDFB थाबाय, लोगोसे Ex-NLFB बो थाबाय आरो गुबुन गुबुन गामिनि जों आफादगिरि नेहाथारि आरो रायजो राजाफोरखौ जों खावलायनायलाय आरो नुजाफैदों बिथांमोना। जों साबायखर बावदों दिनैनि बे केन्डेल सावनाय हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय जों गासै रायजो राजाफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो हामबाय होनदों। दिनै नोंथांमोनहा नैबे जे हाबाफारिखौ खुंदों, बे हाबाफारिखौ नोंथांमोना बबे जिल्लानि सिङाव खुंनाय जादों? जों सनितपुर डिस्ट्रिक्ट दिखियाजुलि बाथासिपुर हालामाव जों बे प्रग्रामखौ लानाय जादों। दिनैनि जे बे केन्डेल सावनायनि ओंथियाव दे गाबोननि दिनाव दे रन्जन दैमारिया दे हियारिं दङ, दा बियो आंबो गामियारि जानानै आं लोगो मोनफैनानै खोब गोजोननाय लानानै बिथांमोनजों ज'हैनो जे आंबो गामियारि जानानै खोब आसा खालामदों दा बे सासे NDFBनिनो गुदि बेंग्रा गाहाय बेंग्रामोन। दा आं आसा खालामो गामियारिनिफ्राय जे गाबोननि हियारिंआव जे इसोरा जोंखौबो बर' जाथिखौ अननानै रन्जन दैमारिखौबो अननानै जाहाथे बे हियारिंखौ गोजोनै माने उदां खालामगोन आरो जों उदां मोनगोन, NDFBआबो उदां मोनगोन जों आसा खालामनानै आं बिथांमोनजों दिनै नुजाफैनाय जादों। रन्जन दैमारि बिथाङा NDFBनिल' नङा, बर' हारिनिनो। रन्जन दैमारिया NDFBनिल' नङा आरो गुथै माने बर' हारि अर्थात जनजाति बे ट्राइबेल हारिनिनो सासे दैदेनगिरि होननानै आं साननानै आङो खोनानानै आं नुजाफैनाय जादों आरो। दिनैनिफ्राय जागायनानै 24 नभेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ। थांनाय 2 बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय। दिनै 21 नभेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान, इंराजि रावनि द आक्सियम अफ चइस, 22 नभेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय, कानाडा रावनि माथिया, 23 नभेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक, हिन्दी रावनि हाकिम, 24 नभेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन। बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेलआ दिनैनिफ्राय जागायबाय। बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ।